सावदुर बिथा जिरायखुलिनि बानजायनायाव आइराखि थियेटारखौ सानथामनि हाबाफारिजों बरायनानै लाबोनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सावदुर बिथा जिरायखुलिनि बानजायनायाव बिथां फामफुलि गयारिनि दैदेननाय आइराखि थियेटारखौ बरायनानै लाबोबाय। गिबि नायजाब महरै नरेश्वर खेरखातारिनि सुजुनाय राग, नैथि दिन्थि नायजाब महरै हालां बर'नि सुजुनाय जोबथेसालिनि मोसा, थामथि दिन्थि नायजाब महरै फामफुलि गयारिनि सुजुनाय मनालिसा। बे बोसोरनि समायना रमायना नायजाब दिन्थिफुंनायखौ गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनबोदों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायथिना होबाय आइराखिनि गुबै सामलायगिरि फामफुलि गयारि बिथाङा। जिबायदि अनसायनाय मोननांगौमोन जों मोनाखै, मानो होनोबा बेहाय कालि फुजायाव माने ओरैजाय मेलायावबो सिनेमा लाबोदों, दा सानथाम सिनेमा दं, दा बेनि थाखायनो जोंनाव सावदुर बिथायाव बारा मानसि जायाखै, एसे दुखुबो मोनदों। आरो जों थांनाय बोसोराव बेहाय अखाबो मोनदोंमोन नालाय, श'आबो मोजां जानो हायाखैमोन थांनाय बोसोराव। फिन दिनै बे खेबाव कालि फुजायावनो जों मोनफिनदोंमोन, नाथाय बेहाय सिनेमाबो दं हिसाबै एसे मानसिया खम जादों आरो।